खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायनो थाबाय आं दायो हरसिंगायाव थांनो नागिरदों आरो ना ओमफ्राय लोगोनि खानाय सुनो हांनो नागिरदों आरो ना हरसिंगायाव आंनो हांगोन जोङो इदों आयंखौ नेदों आरो ना दाबो हायाखै थांसै ओमफ्राय दायो नोंथांमोना नायलांदो आरो ना जोंनि लामाया जों दायो हेला आयं आइखौ नेनायमोन आइखौ हेला सासेया साइकेलजों जाहांगोन आरो ना साइकेलजों फैदो फैबाय आरो ना दायो मोनगोनलै मोनो बेंकआव हांनो नागिरदों दायो आरो मा होनगोन खानाय सुना नायनायमोन आरो लोगोआ ओमफ्राय दायो मा कारेन्ट गैयानो ओंखायनो बेंकआव थांग्रोनो नागिरदों आयंआ थांहोना नायलांदो आरो ना मेंसोयो आरो बेसेबां गोजान थाबायना होबाय जोङो नै बेसेबां गोजान टाउननिफ्राय थिंहायबाय आयंआ थाबाय फैसा दिनोनो मालाय फैसा दिनोनो फैसा नायदोरायो नै Basta bene.
दखानाव थांनो नागिरदों जों मामा मोना लिंहरदों मानो लिंहरदोंथाय मिथिया नायनोसै नोंथांमोनाबो नायलांदो आरो ना नायनोबा गाज्रि बुस्थु दङ Ăn không có giờ đang nằm lục xong nó không lên mất luôn đi ra đi 다시야. 가면을 흘러. 세트블리 세는 기대가 돼. 비디오를 해. 가면 근데 보기 날. 가지마 시험네. 이디는